गोसो गोरबोनि साबायखर बावयो आरो दिनै बे जोंनि बेंटल हालामाव जोंनिनो बेंटल ओनसोलनिनो सासे जाखांफु फंबाय रबिराज बसुमतारी आरो बिथांनिनो अनजालि बिसि अर्पा बसुमतारीया मोनसे गोख्रों मोनसे डिसिसन लादों जे जोंनि बेंटल ओनसोलाव दखना दखान होनानै जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरनो मोजां मोनसे गावनि हास्थायनाय बायदि मोननो हानाय मोनसे गला बेखौ बिथाङा खुलिदों आरो नोंथांमोना गोसो खुसि गावनि हास्थायनाय बायदि बे दखानाव फैनानै बासि बासि लाफैनो हागोन बेयो जाहैबाय जोंनि बेंटल टाउननि बाजारनि साजों दखाननि नामा जाहैबाय रिटिका स्ट'र साथिंनि फैयोबा बे ओरै बेंटलथिं ओरै क'क्राझारनिफ्राय फैयोब्ला आवजार मोनफैगोन आवजार मोननानै एसे सानजा हाबनानै बेंक मोनफैगोन बेंक खाथियावनो ओरै दखाना आरो ओरै खोलानिफ्राय फैयोबा बाजार गेजेरजों हाबा सिदा फैनानै एसे सोनाबहा फैबानो साजों बे दखाना बाहायनो मोनगोन बेसेबां मोजां समायना बे दखानखौ नोंथांमोना नायनानै लाफै आरो दखनाखौ बासिनानै लाफैनो हागोन आरो दखाननि नामा जोंना रिटिका दखना स्ट'र आरो बेवहाय जोङो एफएनएफनि दं लफायनि दं बिबारनि दङ आरो बसुमतारी ब्रेन्डनिबो दङ मोजां मोजां कालेक्सन दं आरो अन्नानै बयबो रायजो राजाफोरा लांफैनो हागोन मोजां मोजां बासिनानै लांफैदो लोगोसे दखना आर'नाइ बायदि बेफोरजों लोगोसे बायदि बायदि मोनफानो हायो नामा मोनो आर'नाइ दङ ब्लाउस दं गामसा दं जोमबायग्रा साद्रिफोरबो दङ गासिबखौबो मोननो हागोन आरो माबायदि रेटनि मोननो हागोन प्राइसफोरखौथ' जोङो खोन्थानो हाला जायखिजाया लांफैयोब्लासो माबा दामफोरखौ माने जिफोरखौ नायनानै माबायदि दामनि बेखौ जोङो खोन्थानो हागोन आरो बायगिरिफोरखौ माबायदि खावलायनो लुबैयो ओरै आप टु दादगारिनिफ्राय लानानै खोला माबानिफ्राय काजलगावनिफ्राय लानानै फैनानै माबायदि लांफैजानो लुबैयो ओमफ्राय बिदिनो लांफैयोब्ला अनलाइनबो हरगोन आरो जोङो अनलाइनबो अर्डार खालामनो हागोन लकेसना माबायदि लकेसना जोंना ओरै थुक्राझारनिफ्राय फैबा ओरै डाइरेक्ट फैनानै आवजार मोनगोन आवजार मोननानै बे मोनसे बिल्डिं दं आरोना बिल्डिं दङ बे बिल्डिंनि गाहायावनो जोंनि दखाना रिटिका दखना स्ट'र जागोन दखाननि नामा बेयाव गोजौआव पस्टार दंखायो बेयाव नायबानो नुगोन आरो सोरबाफोर दखानाव फैयालासिनो कन्टेक्टफोर खालामनो गोसो जायोब्ला कन्टेक्ट नाम्बार दङ आंनि कन्टेक्ट नाम्बारा 882218